बाक्सायाव हरनि समाव जानो लोंनो थानो उन्दुनो गिख्रंथाव बाक्सानि साहा ओनसोलाव फिन मैदेरनि उदखार मैदेरनि गाग्लोबनायखौ होबथानो बायदि राहा लादोंब्लाबो खामानि होआखै मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि सोलिबाय थानाया ओनसोलाव गिख्रंथाव महर लादों थांनाय माखासे समफोरावबो बेबादिनो गोबां गिख्रंथाव जाथाय जालांबाय दिनैबो फिन थांनाय हराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भुटान कुटी उत्तर कोसी सुबनखाता ओनसोल आलिगुरि गामिनि धजेन बर' मुंनि सासे गलादारनि गलाखौ मानै मैदेरा आबुङै सिफायनानै गालाङो बेजोंनो लोगोसे गलायाव थानाय फ्राय 80,000निबो बारा रांनि माइरं दालि सेनि आलु सामब्राम बायदिखौ जानानै सिलिंखार खालामलाङो मख'जाथावदि थांनाय हप्तासेयाव बे ओनसोलाव हाग्रानि मैदेरा सानै सुबुंनि जिउखौबो फोजोबखांबाय गला सिलिंखार खालामलांजानाय गलादारा जोबोद दुखुआव दङ सरकारनिफ्राय खहा सुफुं लुबैदों आरो मैदेरनिफ्राय रैखाथि होजानो लुबैदों खहा जानांनाय गलादारजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा তিনটা বাজার আহিছিলে সদায় এনেকৈ আহিয়ে থাকে তথাপি আমাৰখিনি আজি আহি ফালে ঘৰটো তাৰমানে দোকানটো ভাঙি গ'ল চব বস্তু মানে খাই গৈছে ঘৰটো অনিষ্ট হ'ল এতিয়া আৰু ঘৰটো কোনো ৰকম বনাইছিলোঁ দোকান দিছিলোঁ এতিয়া দোকান দিয়াও আমাৰ এতিয়া সুবিধা পৰি যাব চৰকাৰৰ পৰা যেন আমি অলপ সাহায্য পাওঁ এইটোৰ কাৰণে কামনা কৰোঁ আমি দুৰ্ভগীয়া হ'লো যে ইমান কষ্ট কৰি যে ঘৰখন বনাইছিলোঁ এতিয়া ঘৰখনো যদি ভাঙি গ'ল কেনেকৈ আমি দোকানখন চলাম দালি চাউল তেল নিমখ এইবিলাক খাই গৈছে কিমান আছিল আছিলে চাউলখিনিতো আছিলে এক বেগ আছিলে দালিও আছিলে নিমখো আছিল নিমখখিনিতো একেবাৰে নোহোৱা কৰি খাইছিও পেলাইছিও দালি একো থকা নাই মাত্ৰ তেল বটলটো আছে আৰু মিঠাইখিনি আৰু চব পেলাইছে আৰু টানি আজৰি পেলাই দিছে ঘৰটো চব ভাঙাই দিছে টকা মালখিনিতো এনে 80 টকাৰ 80,000ৰ মাল আছিলে ঘৰটোতো আৰু ঘৰটো পোৱাই নাই মালখিনি আমাৰ 70-80,000 মানৰ মাল খাই গ'ল नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएओ एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360